Serba, oh big sola ang girlfriend isa, boyfriend isa. Obviously nang na bungan. Tima bundang, ma bundang, give me thy heart and let thy eyes observe my ways. Amray जोङो बर'हाय मा बुंदों? जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि 23 नि 22 सिरियाव जोङो नायो, बिसा हुआ गोसो होनानै खोनासंदो आरो आंनि लामा दिन्थिनायखौ लादो. गोसो होनानै गोसो नैबे गोसो जाय गोसोआ नोंनि इसिङाव थायो बे गोसोखौ बुंदों नोङो गोसो होनानै नोङो खोनासंदो आरो आङो जायखौ फोरोंगोन गियाननि सल'मनाव नुना आङो जायखौ फोरोंगोन नोंनि बाबा मामिया जायखौ फोरोंगोन गिदिर मानसिफ्रा जायखौ फोरोंगोन बेखौ नोङो गोसो होनानै लानानै मावदो. जेब्ला नोङो बेखौ खालामगोन नोङो मा जागोन नोंनियावहाय बेनिफिटआ फैगोन. नोंनियावहाय मा जौगानाया फैगोन. बिनि थाखायनो आङो फार्स्ट पइन्टआवहाय आङो बेबायदि बुंनो सानदों नोंनि गोसोआ सोरनि. आङो बेबायदि मोनसे टपिकनि सायाव दिनै बुंगोन बेजों लोब्बा थानाय नोंनि गोसोखौ इसोरनियाव दोननानै जिउ खुं. जाय गोसो बे गोसोखौ नोङो इसोरनियाव दोननानै जिउ खुं. फार्स्ट पइन्टआव आं बुंनो हास्थायबाय नोंनि गोसोआ सोरनि. आं एसे सिगाङाव बुंदोंमोन जुदि आङो बेखौ सोङो बे सोंलुखौ सोङोब्ला डिफिनेटलि नोंसोर बुंखागोनखा बे गोसोआ आंनि, बे गोसोआ प्रभुनि, बे गोसोआ आंनि बै गार्लफ्रेन्डनि बै बयफ्रेन्डनि. खिन्थु आङो बेजों जेबो बुंनो सानाखै जानो हागौ नोंनि गोसोआ गार्लफ्रेन्डनि बयफ्रेन्डनि नो मेटार. बाट नोंनि गोसोआ जेखि जाया मानो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड जाब्लाबो नोंनि गोसोआ राइट जानांगोन सोरजों आफा इसोरजों. नोंनि गोसोआ थिग जानांगोन बेखौसो आङो बुंनो हास्थायदों. आङो बुंनो हास्थायदों. बिनि थाखायनो आङो बुंनो हास्थायदों जाहैबाय नोंनि जिनेखि गोसो जुदि नोङो इसोरजों अनजाजानाय जानांगौब्ला नोंनि बे गोसोखौ नों गुरै खालामनांगोन अब्लासो आफा इसोरा नोंखौ अनगोन. जेब्ला नोङो नोंनि गोसोखौ प्रभुनो होगोन गुरै खालामगोन आफा इसोरा नोंखौ फोजौगोन. नोंहा दि मोनसे थांखि दङ बे थांखियाव नोङो सहैनो हागोन. जेब्ला जोङो जाकबनि सारिदा जोङो 10 फुटाव जोङो नायो अब्ला जोङो बेयावहाय मा मोनो बेयाव बुंदों नोङो गावखौ गुरै खालामदो अब्ला नोङो फोजौजागोन. नोंनि गोसोआ जुदि गोराब्ला नोङो सानदों जानो हागौ लाइमोनफ्रा नों मा बुंदों दे बुंबाय था जेबो नङा गोसोआ गोरा बेबायदि मानसिखौ बुंदों. मा बुंदों आफा इसोरा बेबायदि मानसिखौ फोजौनाय नङा. जाकबाव स्रायै बुंखादों गुरैफ्रासो नम्रफ्रासो जाय मानसिफ्रा गावनि गोसोखौ फोरानाय नङा गोरा खालामनाय नङा देग्गानानै लानाय नङा बे मानसिफोरखौसो आफा इसोरा फोजौनो थामथिम दङ. बेबायदि मानसिफोरखौ फोजौगोन. दिनै नोंथांमोना बहुत जिरायदों जानो हागौ नाथाय नोंसोर इसोरजों नोंसोरो गैयाब्ला नोंसोरनि गोसोआ इसोरनियाव नङाब्ला बेयाव जुथुमनाया मिनिंलेस अनजाराफोर. बेयाव केम्प थाफैनाया मिनिंलेस. बिनिखायनो बेयाव केम्प थाफैनायखौ बे प्रग्रामखौ जोङो जाफुंहोनो फैनायजों लोगोसे नोंनि गोसोआ इसोरनियाव अकेब्ला नोंनि गोसोआ गुरैब्ला बे आफा इसोरा नोंखौ फोजौगोन. नोंखौ फोजौगोन. गोबां मानसिनि एग्जाम्पल होनो हागौ आङो जाय मानसिफ्रा गावखौ गुरै खालामदों गावनि गोसोखौ नम्र खालामदों बे मानसिफोरनि फोजौजानायनि एग्जाम्पलखौ आं गोबां मानसिनि होनो हागौ. नोंथांमोनाबो बेबायदि फोजौजानायखौ लुबैयोना? जुदि लुबैयोब्ला नोंनि गोसोखौ गुरै खालाम आरो बे गोसोखौ फोरबोनो हो. बिनिखायनो बुंदों जाहैबाय जेब्ला नोङो नोंनि गोसोखौ गुरै खालामगोन अब्लासो नोङो इसोरनि रावखौ खोनासंनो नोङो हागोन मोजां मोनगोन. आरो जेब्ला नोङो खोनासंगोन अब्लासो नोङो मा बे रावखौ नोङो फोथायनो हागोन. बे फोथायनाया बबेनिफ्राय फैगोन नोंनि गोसोनिफ्राय फैगोन. जेब्ला जोङो रमियानि 10
सत्रपदाव जोङो नायो बेयाव मोननो हायो फोथायनाया खोनानायनिफ्राय बियो इसोरनि गाहाम बाथ्रा बियो इसोरनि गाहाम बाथ्रा इसोरनि रावखौ नोङो खोनासंबायब्ला नोङो फोथायगोन नोङो खोनासंबायब्ला नोङो फोथायगोन आरो बे फोथायनाया माब्रै फैगोन नोंनि गोसो इसिंनिफ्राय फैगोन नोंनि गोसो इसिंनिफ्राय बियो फैगोन बिनि थाखायनो आङो दिनै बुंनो सानदों अनजाग्रा लाइमोनफोर संसारा जेरैखि थाङा मानो संसारा जेरैखि सोलिया मानो नोंथांमोना बे संसारनिफ्राय गुबुन लाइमोनफोर बिनि थाखायनो नोंसोरो बै संसारनि लाइमोनफ्रा जेरैबायदि थाबायगोन बै संसारनि लाइमोनफ्रा जेरैबायदि सोलिगोन नोंसोर बेबायदि सोलिनो हाया जसुआ मा बुंदों बै समाव बियो बुंदों गावनि मानसिफोरखौ बुंदों हे नोंसोरो जेखि इसोरखौ खुलुमा मानो आमोराव थानाय मोदायफोरखौ खुलुमनो हागौ सिबिनो हागौ नोंसोर बे मोदायफोरनि गेजेराव थांनानै खुलुमफिननो हागौ बे मानसिफोरजों नोंसोर थांफिननो हागौ खिन्थु आं हले थिग खालामनानै लाखाबाय आंल' नङा आंनि न'खर आंनि बिसा बिसु गासैबो थिग खालामबाय आङो आंनि गोसो सिंजों आं बेखौ थिग खालामबाय बे गोथां इसोरखौ आङो खुलुमगोन आरो सेबा खालामगोन जसुआनि 24:15 जोङो नायोब्ला नुनो मोनो दिनै नोंथांमोना बे नोंनि गोसोखौ थिग खालामनो हागोन ना बे फुंबिलिनि जुथुमनायनि गेजेरजों जोंनि टीमा बुंदों आंनि बिसा हौवा गोसो होनानै खोनासंदो आरो नोङो जेखौ फोरोंजानाय मोनबाय नोङो बेखौहाय दाबावो बेबादिनो नोङो मावदो दिनै नोङो थिग खालामनो हागोन ना दिनै आङो सिगाङाव जिखि मावाखै मानो जिखि थाङाखै मानो आंनि बयफ्रेन्डजों आं मावफ्लांबाय गार्लफ्रेन्डजों आं मावफ्लांबाय थांफ्लांबाय संसारनिजों गोरोबफाबाय संसारनिजों मावफाबाय आंनि गोसो बायदि आं सोलिबाय जसुआ बायदि बुंनो हागोन ना जायखौ नोङो खोनाबाय खोनानायजों लोगोसे नोंनि गोसोखौ थिग खालामनानै फोथायनानै बुंनो हागोन ना सिगां आं जेखौ मावबाय दिनैनिफ्राय आं बेखौ माब्लाबाबो आं खालामबाय आङो सिगां जेखौ खालामबाय आङो जेखौ सिगां नोंजों लोगोसे आं मावफाबाय दिनैनिफ्राय आं बेखौ खालामलिया आंनि गोसोखौ आं थिग खालामबाय आङो प्रभुनियाव थानानै दिनैनो दानो आं थिरां खालामबाय आङो प्रभुजों लोगोसे थानानै मावसिगोन खालामसिगोन होननानै मानोना आइजायानि 15:11 बुंदों जाय मानसिफ्रा गावनि गोसोखौ थिरां खालामगोन दाद खालामगोन बे मानसिफ्रा बै बागाननि बिफांफ्राव जेरैबायदि दै सारस्रियोब्ला थाजा थायो बेबादिनो नोंथांमोनखौ थाजा लाखिगोन जुदि नोंसोरो इसोरनियाव थानानै जिउ खुंनो जाय गोसोखौ इसोरा नोंनो होबाय बे गोसोखौ इसोरनो होनानै नोङो जिउ खुंनो नोंनि थांखियाव होसोनो नोंनि इच्छा दङब्ला आफा इसोरा नोंखौहाय मा खालामगोन मोजां सासे व्यक्ति नोंखौ खालामगोन नोंखौहाय मा लुखांगोन दाखांगोन आफा इसोरा बेखौहाय प्रमिस खालामदों जिरिमायावहाय मा बुंदों आङो नोंसोरखौ लानानैसो थांखि सुजुदों बे थांखि सुजुनाया बे आसुनि लानाया नोंसोरखौ नस्थ' खालामनो नोंसोरखौ सैहोनो माबा मोनसे सौक्तु होनो थाखाय नङा नाथाय नोंसोरखौ थांखियाव सहैहोनो थाखायसो जुदि नोंसोरो नोंसोरनि थांखियाव सहैनांगौब्ला प्रभुनो नोंनि गोसोखौ प्रभुनो नोंनि गोसोखौ नोंनि गोसोआ गार्लफ्रेन्डनि बयफ्रेन्डनि जानो हागौ नाथाय बेजों लोगोसे नोंनि गोसोआ प्रभुनि जानांगौ प्रभुनि इच्छा बादि नों खालामनांगौ आङो नैथि पइन्टआवहाय आङो बुंनो सानदों नोंनि गोसोखौ सोरनो होनांगौ मानो होनांगौ सोरनो होनांगौ आफा इसोरा नोंथांनि गोसोखौ जेब्लायबो मोननो लुबैदों लाइमोन समावनो मोननो लुबैदों नोंनि मोजां देहा सोलेरखौ मोननो लुबैदों गाज्रिखौ नङा बिनि थाखायनो रमियानि 12:1 जोङो नायोब्ला नुनो मोनो Romans chapter 12 verse 1 आवहाय मा बुंदों नोङो गाव गावखौ गोथार बुलि बादि आफा इसोरनो नोङो बावदो
नोङो होदो होननानै बुंदों दिनै साबैसे लाइमोनफ्रा गावनि बे देहा सोलेर जिबनखौ प्रभुनो गथायदों साबैसेया होदों खिन्थु बिराद स्मार्ट ना जोंनि गोसोखौ जोङो समावहाय मबाइलाव होयो गारियाव होयो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनो होयो नंगौना नङा नंगौना नङा नंगौना नङा नङा होनदां नङा नंखाया होनदां नङा होननानै बुङोब्ला नोंसोर थगायदों थगायदोंना थगायाखै थगायदों थगायदों दा मानोना जेरेमायानि 17नि 9आवहाय मा बुंदों गासैबो मुवानिख्रुइ बे गोसोआनो थगायग्रासिन होननानै बुंखादों नोंनि गार्लफ्रेन्डखौबो थगायगोन समावहाय बांद्राय बिश्वास दा खालाम बयफ्रेन्डफ्राबो थगायो बांद्राय बिश्वास दा खालाम बाइबेलानो स्रायै खोन्थाखादों गासैबो जिनिसफोरनिख्रुइ मुवाफोरनिख्रुइ नोंनि बे गोसोआ थगायग्रासिन होननानै जेरेमायावहाय स्रायै बुंदों आरो बे गोसोखौहाय रावबो मोनदांस्लाबा रावबो मोनदांस्लाबा आंनि हिनजावनि गोसोखौबो आं मोनदांस्लाबा सेकेन्डआव मा सानगोन नोंसोरलाय मा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डसिबाव जोंना हौवा हिनजावनो मोनदांस्लाबा बाइबेलानो बुंदों ना स्रायै बुंदों थगायग्रा मोनथिया नाथाय आफा इसोरा बेखौ मिथिगौ हिनजावफोर आफा इसोरा नोंनि गोसोखौ मिथिगौ नोङो बेयाव जिरायनानै मा सानगासिनो दङ बिनि थाखायनो आफा इसोरा मिथिगौखाय नोंनि गोसो देहा सोलेर गासैखौबो मोननो हास्थायदों मोननो लुबैदों थारैनो नोङो नोंनि जिबनखौ प्रभुनो होनो इच्छा दङ ना नोङो होनो हागोन ना जोंनि टिमा बुंबाय गोसो होनानै खोनासंनायजों लोगोसे नोङो मावग्रा जानांगोन जेब्ला नोङो मावग्रा जागोन अब्लासो आफा इसोरनि बोरखौ नोङो मोनगोन जुदि नोङो मावग्रा जायाब्ला खोनासंनायल'ब्ला मावनाय गैयाब्ला आफा इसोरनि बोरखौ नों मोननो हानाय नङा जाखौबो मा बुंदों फोथायनायाव मावनाय गैयाब्ला गोथै जेरै जिउआ मोदोमा जिउ गैयाब्ला गोथै नोङो बुंबायब्ला आं आफा इसोरखौ फोथायो आंनि गोसो मोदोम जिउखौ आं प्रभुनो होबाय होननानै बुंबायब्ला नोंनि गासैबो मावनाय दांनाया बे बिफा इसोरनि बिथोन बायदि जानांगोन बुंनाय बायदि जानांगोन खालामनांगोन अब्लासो आफा इसोरा नोंनि सायावहाय बोर होगोन अब्लासो नोङो आफा इसोरनिफ्राय गेदेर दैदेननायखौ मोननो हागोन बिनि थाखायनो आङो बुंनो हास्थायदों आं नैथियाव बेबायदि बुंनो हास्थायदों जाहैबाय मा जेब्ला जोङो 2 करिन्थियानि 9नि 7आव जोङो नायो अब्ला जोङो बेयावहाय जोङो मोननो हायो बेयाव मा बुंदों जोंनि गोसोखौ मा होननानै बुंदों रंजा बाजा होनांगौ ब्रा नङा बिथाबथारदोंनो फोरबोआ जेरै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डआ बिथाबोना होथारदोना अनथारदोना गोसो थोथारदोना नोंनि अननायखौ होदोना नोंनि गोसोखौ होदोना not like that आफा इसोरा बिदि नङा रंजानाय गोसोजों होनो थिनदों नोंनि गोसोखौ प्रभु आं गुबुन नङा नोंजों दाजानायसो आङो आंनि बे देहा सोलेर आंनि बे गोसोखौ आङो नोंनो होयो रंजानाय गोसोजों बिदों रंजानाय गोसोजों बिदों नाथाय जोङो मानसिफ्रा जोङो मानसिनि गोसो बादि जोङो थाबाय मानसिनि गोसोआ मानसिनि लुबैनाय बायदि हास्थायो माबेबा बुस्थुखौ जाथ्राब्लाबो जों ब्रा जों खालामनो नागिरो ब्रा जोङो मावो बे नोंनि गोसो सिङाव थानाय गोसोजों साननायखाय लुबैनायखाय बेखौ खालामो बेनि थाखायनो आङो बुंदों अनजाग्रा लाइमोनफोर नोङो गावखौ गुरै खालाम नम्रता खालाम आफा इसोरनि अननायखौ मोनगोन गिदिर रंजानायखौ नोङो मोनगोन आफा इसोरा बे रंजानाय आरो गोजोननायखौ होगोन रंजानाय आरो
गोजोननायखौ होगोन बेनि थाखायनो गियानि सल'मना बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदों जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि 4 बालाबनि 23 सिरियाव जोङो नायो Proverbs 4:23 आव जोङो नायोब्ला नुनो मोनो नोंनि साननायाव साबधान जादो बिजोंनो बासायजागोन नोङो जेखौ सानो नोङो बेयाव सांग्रां जा साबधान जा बे साननायानो नोंखौहाय मा गाज्रिनिफ्राय खैफोदनिफ्राय बासायगोन जोबोद इम्परटेन्ट जोंनि बे हार्ट गोसोआ जों मा सानो जायखौ सानो बेखौ खुगाजों बुङो जायखौ गोसोआवहाय प्लान खालामो बेखौ मावनानै दिन्थियो जुदि नोङो नोंनि गोसोआव नोङो गाज्रिखौ नोङो सानबायब्ला नों गाज्रिखौ नोङो मावनानै नोङो दिन्थिगोन बेनि थाखायनो गियाननि सल'मना बुंखाबाय नोङो मा सानो साबधान जा बासायजानायखौ मोनगोन जुदि नोंनि जेनाखि लुबैनाय इन्टेनसन बेयो गाज्रिब्ला नोंनि गोसोआ जेब्लायबो गाज्रिजों बुंफबनायब्ला बे गाज्रिया नोंखौ मा खालामगोन नोंनि गासैबो केरियारखौ बियो धंस खालामगोन फोजोबस्रांगोन नोंखौ बासायनाय नङा बियो बे गासैबो नोंखौ लुट खालामगोन आरो नों मा धंस जानो गोनां जादों गोबां जोंनि लाइमोनफ्रा गावनि गोसोखौ दाग गोरा खालामनानै गावनि इस्सा बादि खालामनो हास्थायो गावखौ सानो आङो जोहोलाव आं सिख्ला आं जेखौ खालामनो इच्छा दङ आं बेखौ खालामनो हायो बेखौ सानो आरो बेबादि खालामनायाव गोबां लाइमोनफ्रा धंस जाबाय गोग्लैबाय मानोना गियानि सल'मना बुंखाबाय नोङो मा सानो नों साबधान जा बासायजागोन जुदि नोङो नोंनि साननायाव साबधान जायाब्ला आरो नों गाहामखौ साना नोङो मावाब्ला नोङो बेयावहाय गोग्लैगोन नोङो बेयाव नस्थ जागोन नों माब्लाबाबो जौगानाय नङा बेनि थाखायनो अनजाग्रा लाइमोनफोर गियानि सल'मना आरोबाव बुंदों जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि 2:10 जोङो नायो अब्ला जोङो बेयावहाय मोननो हायो नोङो गियानि जागोन बेनो नोंखौ रंजाहोगोन जुदि नोङो गाहामखौ साना नोङो गाहामखौ मावोब्ला नोङो गियानि जागोन आफा इसोरा नोंनो गियानखौ नोङो बाराय होलांगोन बे गियानखौ नोङो आफा इसोरनिफ्राय नोङो मोनगोन आफा इसोरा नोङो बेखौ होगोन आरो बे गियानजों नोङो जौगानो हागोन बेनि थाखायनो आङो बुंनो हास्थायनाया बे अनजाग्रा लाइमोनफोर नोंनि जेनाखि गोसो बे गोसोखौ प्रभुनो हो प्रभुआ नोंनि गोसोखौ मोननो लुबैदों आरो जेब्ला नोङो प्रभुनो नोंनि गोसोखौ होगोन सियारफुलि रंजानाय गोसोजों ब्रायै नङा जेब्ला नोङो नोंनि गोसोखौ प्रभुनो नोङो होनो हागोन नोङो गाहामखौ साननो हागोन नों गाहामखौ मावनो हागोन नोङो नंगौजों नोङो थाबायनो हागोन आं मोनसे एग्जाम्पल होनो हास्थायदों गोसोनि सायाव जोंना मोनबेसे गोसो थायो गोसोआ मोनबेसे सब समय मोननै जायो दा गोसोआ ना जाया मोजांखौ मावनो गाज्रिखौ मावनो खिन्थु मोनसे गोसोआनो आरोखि गाज्रिबो मावगोन मोजांबो मावगोन गाज्रिबो मावगोन मोजांबो मावगोन आरोखि मोननै गोसो जेब्लायबो थायो बे मोननै गोसोआ मोनसे गोसोआ सैताननि मोनसे गोसोआ इसोरनि फाइन जेब्लायबो बिसोरो मा नांलायो बे सैताना बुंगोन नोंखौ बुंगोन हे बखा नोङो बेखौ मावलै मावथार आरो मोनसे गोसोआ बुंगोन हे नङा आं मावनो हाया आं मावाथ' जानाय नङा आं मावा मोननै गोसो थायो दानिया नोंनि गोसोआ बेसे गिदिर
नोंनि गोसोआ बेसे गिदिर एसेबां गिदिर बेसेबां गिदिर गोसोआ गोसो फर एग्जाम्पल नोंनि गोसोआ नैस्नि इसनि गोसो हमना लाबाय नोंनि गोसोआ बिसनि आं इसिबांल' गोसो दंखायो आंनि गोसोआ बेनोल'खा दानिया मा खालामबाय आङो बे गोसोखौ आफा इसोरनोथ' होखाला इसिनिल' दङ सोरनो होखो आङो दानिया आंनि गार्लफ्रेन्डनो होगारबायलै गोलाबो माबाय आंनि बयफ्रेन्डनो होगारबाय गोसोखौ माने नोंनि गोसोआ बेसेबां दंमोन एसेबां दंमोन बे गोसोआ दानिया एक्सन जालायगासिनो दङ गर्ल बय एक्सन जालायबाय गोसोआ सोलायलायबाय जेब्ला सोलायबाय गोसोआ नोंना इसिबांमोन फार्स्टआव थांबाय इसिनि उनाव थांबाय इसिनि उनाव थांबाय इसिनि बारायलांबाय आरोखि बारायलांबाय बे गोसोआ बारायलांबाय थाबाय लास्टआव नोंनि दंनाय बे गोसो इसिबाङा नोंनो गार्लफ्रेन्डआ थांजोब्बाय गार्लफ्रेन्डआ बयफ्रेन्डआ फैजोब्बाय fall in love गिदिर मोजां मोननायाव गोग्लैबाय नंगौना नङा खिन्थु प्रभुनो गैया बे गोसोआ प्रभुनो होनो हायासै खिन्थु मोजां मोनलायनायाथ' गोसो होलायनायाथ' गाज्रि नङा इट्स अके आंथ' सानो आङो बुंगोनबो मोजां मोनलाय होननानै खिन्थु गाज्रि दा खालाम होननानै बुंफिनगोन आरो गाज्रि दा माव होननानै बुंफिनगोन एटलिस्ट नों हाबा जाजासिम मिटिं खालामनो हागोन not always sometime बिदि बुंगोन आरोखि आं ओमफ्राय दानिया गोसोआ जुदि गासैखौबो होजोब्बायब्ला मा जागोन थाथेरनो हायै जायो अनजाग्राफोर थाथेरनो माबे हायै जागोन दानिया नोङो जेखि खालामा मानो आंनि बे बयफ्रेन्डआ मा खालामदोंथाय बे बयफ्रेन्डआबो सानगोन आंनि गार्लफ्रेन्डआ मा खालामदोंथाय गोसोआ बेनाव थांजोब्बाय इसोरनियावथ' गैखाया दानिया मा जाबाय थानो हाला कल कि कल फन अनलाइनानो जोबला आरोखि दस्राफ्रा खालि बिजि बेस्थ सोरजोंहाय दानिया नोंसिना अनलाइना गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड गोसोआ सोलायबायना सोलायबाय दानिया बेबायदियाव मा जायो नोंनि बे इसनि गोसोआ जेब्ला नोंनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों एक्सचेन्ज जाबाय अब्ला नोङो जेबो खामानि मावनो हायै जाबाय नोङो नोंनि थाखाय साननो हायै जाबाय नोङो नोंनि थाखाय थांखि सुजुनो हायै जाबाय नों गुबुननि थाखाय साननो हायै जाबाय बिनि थाखायनो बि केयारफुल नोंनाव जेसेबां गोसो दं होनो हागोन गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नाथाय साबधान जा जुदि नोंनि बे गोसोखौ नोङो होजोब्बायब्ला माब्लाबाबो नोङो नोंनि जेरै थांखि सुजुनाय बे सुजुनायाव नों सहैनो हानाय नङा नोंनि बे गोसोआ जेब्लायबो नोंनि गार्लफ्रेन्डआव थांगोन नोंनि गोसोआ जेब्लायबो बयफ्रेन्डआव फैगोन बिनिनो जोङो जेब्लायबो ख्रिस्टियान लाइमोनफ्रा साबधान जानांगोन माबोरै साबधान जानांगोन बे गोसोखौ नोङो राननो रोंनांगोन प्रभुनो आंनो गार्लफ्रेन्डनो न'खरनो बयनोबो जाय मानसिफ्रा गावनि गोसोखौ राननो रोंगोन बे मानसियासो नङाब्ला नोङो जेनगोन गोबां मानसिया मानो सुसाइड जायो जेब्ला गावनि अननाय गावनि गोसोखौ बयफ्रेन्डनो गार्लफ्रेन्डनो होजोब्बाय बेनाव आरोबाव जेबो थाबावलिया अनजाग्राफोर खालि साननाया बेल' मोनाब्ला थैगोन फाइनालि थैगोनबो मानो वाइ बेनाव जेबो गैलिया बेक्तिनाव जेबो गैलिया गासैबो थांजोब्बाय एक्सचेन्ज जाबाय सोलायजोब्बाय एक्सचेन्ज जाबाय नालाय बेनिखायनो सुसाइड जानो हायो नोङो जुदि इसोरनो नोंनि गोसोखौ होयोब्ला नोङो नंगौखौ मावनो गिनाय नङा नों लाजिनाय नङा नोङो जेब्लायबो नंगौनि डाइरेक्सनजों नोङो थांबाय थागोन नोंनि लोगोफ्रा बुरखायब्लाबो नों थांनाय नङा बिदिनो आं बुंनो सानदों अनजाग्राफोर नोङो प्रभुनो गावनि गोसोखौ नोङो गथाय प्रभुनो नोङो गावनि गोसोखौ नोङो हो लास्ट पइन्टआव आङो बुंनो हास्थायदों नोङो मानो इसोरनियाव थानानै जिउ खुंनांगौ मानो नोङो इसोरनियाव थानानै नोङो जिउ खुंनो नांगौ जोङो ओरैनो थानानै जोङो जिउ खुंनो हाया खोमा हायो नाथाय जों ख्रिस्टियानफ्रा थारैनो
इसोरनियाव थानानै जों जिउ खुङोब्लासो इसोरनि डाइरेक्सन इसोरनि बोरखौ जोङो मोननो हागोन गियाननि सल'मना बुंदों जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि 1नि टेस्टआव जोङो नायो अब्ला जोङो बेयावहाय जोङो नायोब्ला जोङो मोननो हायो नोंसोरो आंनि फोरोंनायखौ खोनासंदो आङो नोंसोरनो मोजां परामर्श होगोन इसोरनियाव थानानै जिउ खुङोब्ला आफा इसोरा नोंनो मोजां परामर्श होगोन जेखौ मावनांगौ बेखौ मावनो फोरोंगोन जेखौ साननांगौ बेखौ साननो फोरोंगोन गियाननि सल'मना बेखौहाय बुङो बेखौ बुंदों आर आंनि गियानखौ नोंसोरनो होयो आफा इसोरा गावनि जिनिखि सोरगोआरि गियान बे गियानखौ नोंसोर साफ्रोमनोबो होनो थाखाय इच्छा दङ बिनि थाखायनो मा जोङो प्रभुनियाव थानानै जोङो जिउ खुङोब्लासो प्रभुनि जिनिखि गावनि सोरगिनि गियान बे गियानखौ जोङो मोननो हागोन जाय मानसिफ्रा प्रभुखौ गिगोन प्रभुखौ मानिगोन प्रभुनि इच्छा बादि प्रभुनि हास्थायनाय बायदि मावगोन बे मानसिफ्रासो सोरगिनि गियानखौ मोननो हागोन जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि 1नि 7आव जोङो नायो अब्ला जोङो बेवहाय मोननो हायो इसोरखौ गिनायासो गियाननि गुदि जुदि नोङो इसोरखौ गिनो रोंबायब्ला नोंनि गोसो सिंजों सायाव दिन्थिफ्लानाय नङा नंगुबैजों नोङो गिनो रोंबायब्ला इसोरनि नंगुबै गियानखौ नोङो मोननो हागोन आफा इसोरा सोरगिनि बे विजडम एन्ड नलेजखौ नोंसोरनो होगोन जाय गियाना सोरगोनिफ्राय फैयो आरो जाय गियाना नोंखौ जेब्लायबो मोजांनि थाखाय परामर्श होगोन जाय गियाना नोंखौ जेब्लायबो मोजां मावनो थुलुंगानाय लाबोगोन जाय गियाना नोंखौ जेब्लायबो फरायनो इच्छा जाहोगोन जाय गियाना नोंखौ मोजां थांखि सुजुनो इच्छा खालामगोन बे गियाना गासैबो सोरगोनिफ्राय फैयो अनजाग्राफोर बिनि थाखायनो जोङो साफ्रोमबो इसोरनियाव थानानै जिउ खुंनो नांगौ आरो जोङो मानो जोङो इसोरनियाव थानानै जिउ खुंनांगौ होननानै बुङोब्ला मानोना बोथोरा जोबोर गाज्रि जाबाय इफिसियानि 5नि जोङो सल'आव जोङो नायोब्ला जोङो मोननो हायो the days are evil बोथोरा गाज्रि जाबाय बे गाज्रि मुगायाव जुदि नोङो इसोरनियाव थानानै जिउ खुङाब्ला नोङो नस्थ जागोन बे संसारनि गाज्रिया नोंखौ बोबथिंगोन साबनानै लांगोन नों नस्थ जागोन नोङो नोंनि केरियारखौ नों दाखांनो नों माब्लाबाबो हानाय नङा जोङो बयबो जोंनि मेगनजों जों नुबाय थादों गोबां लाइमोनफ्रा जिउ गोमाबाय without Christ ख्रिस्ट'खौ मोनालासिनो बिसोर ख्रिस्ट'नियाव थानानै जिउ खुंनो हायालासिनो बिसोर थैनानै थांबाय नोंथांमोनाबो जुदि प्रभुनियाव थानानै जिउ खुङाब्ला नस्थ जागोन मानोना बोथोरा जोबोद गाज्रि जाबाय ओरैबायदि गाज्रि जाबाय जोङो जोंनि मेगनजों जोङो नुबाय थादों